सेन्टारखौ बख'नो खालामो होनबाथ' ब्लगआ जाबाय फन फाथोसै नैलाय सफैलायबाय नों खेबनायखौ हरदानो सफैलायबाय नै स्क्रिनशट खालामगोनांगौ भिडिअसो होयो होदलाय मोनफैलायबाय नै नों दान्दिसे साया माया जावलिया बोथोरा रिम झिम अखा दैबादि दैज्लांनि गिसि जोमैफोर बादि रिम झिम अखा दैबादि दैज्लां दिनैनि बे हाबाफारिखौ सामलायलांनाय मानगोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि आब'न मुनिया बरगयारि लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनिनो मानगोनां नोंथांमोन आरो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि आरो नेहाथारिजों लोगोसे बायदि बिबानाव थानाय बिबानगिरि दैदेनगिरि नोंथांमोन आरो क'क्राझार जिल्लानिनो गुबुन गुबुन दख'रानिफ्राय खन्थाइ आवरायनो आवगायबोबाय जोंनि बर' समाजाव फिसाजोफोरखौ हाबाखौ लानानै बिराद सिन्था खालामबाय थानाय नुनो मोनो आरो दा जोंनि बर' समाजनि बाजै आबै आबौमोन जानायफोरा देरस्लाब मोनै फरायस्लाब मोनै गावनि केरियारखौ बानायस्लाब मोनै माने हाबाखौ लानानै बिराद एक्साइटेड जायो आरो जोंखौ जंखायो दा बै जंखायनाय समावनो आंबो माब्लाबा लिरफ्लांदोंमोन बे खन्थाइखौ बेखौनो आं नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामनो सानबाय खन्थाइनि मुङानो जाबाय सिखोला बैसो सिखोला बैसो नों दान्दिसे साया माया नोंखौ लोगो मोननाया बावाखैमोन मोनखोमानो आंनि बे जिउआ आद्रासो